गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव आरो रंजाथाव खौरां। गोग्लैसोनाय गामि गोथौनिफ्राय बर' फिसाया डक्टर MBBS जानो हाबाय। चिरां जिल्ला भारत भुटान सिमना गोथौ ओनसोल फाथाबारि गामिनि थागिबि मनेशंकर नार्जारिनि फिसाज्ला नेहेमिया नार्जारिया गोब्राब नाजाथाबनायनि गेजेरजों सिलचर मेडिकेल कलेजनि सोलोंथाइ बोसोर 2018-23 बोसोरनिफ्राय MBBS डिग्री उथ्रिसारना डक्टर जानो हाबाय। बिथांनि बे गेदेर जाफुंसारनाया ओनसोलजों लोगोसे हारियाव गोजोननाय आरो रंजानाय लाबोदों। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोरनि सिमेन्ट सापरनि सिङाव थानाय हसं बर' गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बर'नि आंगो बैसागो फोरबोखौ बरायनो थाखाय साखाफारा। बे हाबाफारिखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 14 एप्रिलाव गाजा गोमजायै खुंफुंनाय जागोन। मख'जाथावदि बैसागो बराय फोरबोखौ खुंफुंनो लानाय गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होफैयो धेमाजि जिल्लानि बर' हारिमु आफादनि आफादगिरि नाथुराम बसुमतारी। लोगोसेनो हाबाफारियाव बाहागो लाबावो बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि प्रबिन बसुमतारी, सिमेन्ट दख'रा एप्सनि आफादगिरि सन्जीब रामसियारि आरो सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय गासै माहारि आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। ससियेल मिडियायाव भाइरेल जादों सासे बर' आइजोआ मुस्लिम हौवाजों खारफालांदों। सासे हाबा जाखानाय गथ' सानै गोनां बर' आइजोआ मुस्लिम हौवाजों खारलांदों। बे जाथायखौ लाना समाजारि बिजोङाव गोबां दान्थे बिदान्थे सोमजिदों। खौरांनि बायदिब्ला सनितपुर जिल्लानि राङापारा ओनसोलनि सिङाव थानाय दपदपि एबा रंपुर गामिनि माधव बर'नि बिसि प्रेमिका बर'आ मैया 7 एप्रिलनि फुंनि समाव धुबरी जिल्लानि इमामुल हक मुंनि सासे मुस्लिम हौवाजों खारखोमालांदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला प्रेमिका बर'आ सानै उन्दै गथ'फोरबो दङ। दा प्रेमिका बर'नि गथ'फोरजों लोगोसे फिसाय आरो नखरा गोबां जाल्लायाव दङ। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 8826765053 बे जानबुं नम्बराव कल खालामना नखराव खौरां होनो थाखाय नखरनि सुबुंफ्रा खावलायहरदों। बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावखुलि रुपनाथ ब्रह्म गोसोखां नयुङाव 2023-2026 मावसुमनि थाखाय गोदानै बिबान रुजुननाय बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोननो बिबान गथायनायजों लोगोसे बरायदों। आफादगिरि बिबान रुजुननाय डक्टर सुरेन नार्जारि, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथांमोनजों लोगोसे गोदानै गुबुन गुबुन बिबाननि बिबान रुजुननाय बिबानगिरि बिथांमोननो बिबान गथायनाय जायो। BTC राजखान्थिनि दुंबुर खौरां। खैराबारियाव BPFनि फुड रेलिजों पाब्लिक एवारनेस। बिसायख'थिनि सम नङाब्लाबो BPF दलआ गोख्रों रेलि दिहुनदों। रेलियाव बाहागो लाना हाग्रामा महिलारि एबसु आरो UPPLखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। BTCनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया दिनै अदालगुरिनि खैराबारियाव आगान सुरनाय आरो सुबुं सांग्रांथि मेलाव बाहागो लाना दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनानैनो बिबुंथिखौ फोजोबो। BPF दोलोनि मददगिरि आरो रायजो राजाफोरनि सिङाव आथिखालाव BTCखौ एबसुआसो सालायदों। मानोना एबसु माने UPPL आरो UPPL माने एबसु होननानै दानि सोरखारा गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजोफोरनि जेबो जौगानाय खामानि मावाखै। एबसु आरो प्रमद बर'निल' पकेटखौसो गुदुं खालामदों होनना बुंसारो। प्रमद बर'नि बिटिआर सोरखारनि बाख्नायथाव खामानि। बिटिआर सोरखारा देहायारि नोरजिया सुबुंफोरनो इ-रिक्सा राननानै होदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर' नुजाथिनायाव दिनै नोरजिया सुबुंफोरनो इ-रिक्साखौ राननानै होयो। बिटिआर सोरखारा मानव सेवा बिथांखि आइजो आरो गथ'सा जौगानाय बिफाननि हेफाजाबजों देहायारि जेंना गोनां PWDS सुबुं क'क्राझार आरो चिरां जिल्लानि सा 24 मुलाम्फायारिफोरनो इ-रिक्साखौ राननानै होदों। BTC सेक्रेटारियेटआव राननानै होदों इ-रिक्साखौ। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो समाज अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा गौतम दास आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा। क'क्राझाराव खुंफुंजागोन आसाम एसेम्बलि जथुम। बे खौरांखौ जोबोद गोजोननाय फोरमायथिदों BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। फैगौ 10 एप्रिल खालाराव नायदिंफैगोन आसामनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रौतानि आमिनपारायाव सानावनो सिखावनि उदखार। न' रावबो गैयिनि अस्ला लानानै सानावनो सिखावा लांदां खालामना गालांदों सना रुपा आइजें आइला। न'नि थाला सिमफायना सिखावा लुथिना लांदों नोगोद धोन। फिसा हिन्जावनि हाबानि थाखाय साजायना लाखिनाय सना रुपानि गाननाय अलंखार। गाबै गाबै आलाय सिलाय जादों नखरनि बिगोमाया। अदालगुरि जिल्लानि रौता आमिनपारा गामिनि साहा आलि मुंनि सुबुंनि न'आव जानाय सिखाव खावनायनि जाथाया सोमोनांहोदों ओनसोलनि रायजो राजाफोरखौ।
रावबो गैयैनि खाबु लाना सानावनो दरजानि थाला बुखावना न' सिङाव हाबफैयो सिखावा। सिखावा आलमारि सिमफायना नोगोद 38,000 रां सनानि नेकलेस, चेन, आसान-सानखा आस्थाम आरो रुपानि गुबुन गुबुन अलंकार खावना लांजोबो। सिखावा लुट खालामना लांनाय अलंकारनि बेसेना 4 लाखनिबो बांसिन जागोन होनना न'नि बिगोमाया मिथिहोदों। गावनि फिसाजोनि हाबानि थाखाय सिगांग्रोयै बानायना लाखिदोंमोन अलंकारफोरखौ। सिखावा खाना लांनायाव बिमाया गाबै गाबै जावलिया जायो। बे बेलायाव नखरनि बिगोमाया सन्देह खालामनानै 4 सुबुंनि बेरेखायै रौता थानायाव एजाहार होदों। बे बिथिङाव पुलिस बिफाना संदाननायखौ गोख्रों खालामदों। सांग्रां सुबुंफ्रा रौतानि आमिनपारा, सिद्दाकुवा, इकाराबारि बायदि ओनसोलाव जुवानि गेलेनाया बारा जानायखौ होबथानो गोख्रों राहा लानो रैखाथि बिफानखौ खावलायदों।